खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव थामखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजे जोफाखौहाय महरलान सोनाफोर दा मुगा इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद लांबाय जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो फिसालानि स्कुल वालनिफ्राय आरोना दोनफैनानै थांफिननोसै फैनायाव जेने थेने रिक्सा मोनदों अखायाबोथ' गारखाया हनै जे ओमफ्राय बिमाया सर्टकाट बारस'लांसै ओरैहाय रिक्साया मालाय ओरै सिदासो थांबाय नैबे बुरलुंबुथुरखौ बारनोसै बिमाया लागाव सर्टकाट दहाय फैनायाव ओरै मोनसेजों फैदोंमोन ओमफ्राय थिक थाक रिक्साबो मोनदोंमोन ओरै फैबाथ' आरो थाबायनानै फैजाखाया ला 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 नावा जावबो आदा बासिराम होननाय बायदिसो जाहैबायहाय नै गलांग्रा जायगायानो गैया माने बेहा ओरैबायदि आरोना बेयावनो जमा ओमफ्राय आरो स्कुल गुदियाव बिदि जमा दै थाग्रा लामा थाबा बोरै जालायखो बेजों पार जानानै फैथारनांगौ जायो उन्दै उन्दैस्रोखौ बिमाया बानानै बारहोयो ओमफ्राय बे गेदेर फिसालाफोरखौ मा खालामनो गिदिंनानै लानांगौ जायो आरोना नै थाथस नायसाय नै आथिंखौनो लोमथारो जुथायानो सिग्लाबजोबगोन बेयाव थाबायनांगौबा आरोखि बारनानै लागोनसां बुरलुंबुथुर दैमाखौ कार गंसे हाबबाथाय ओमफ्राय मोसौ फाफ्लि बायदि जालायलायखायो आरोना लासै स्ल'यैसो थांनांगौ फैनांगौ आङो फैयाबो सानदोंमोन स्कुलावहाय रिक्सा मोनबा रिक्सायाव थिखांहरगोनबो सानदोंमोन खिन्थु दा सेकेन्ड सेमिस्टार जाबायना हाबियालि जोब्बाय खाथाफोरा गोदान नांजोबसिगौ नालाय बेखौ लानो होननानैबो आङो ओंखारबोदोंमोन आरो ओमफ्राय सिस्टारानो गैयानो मोनबोआसै आरो आङो ओमफ्रानो नै मादि लोमजोबखो फिसाजोआ ओमफ्राय गियान थांनोनो हाइदुरि ब्लक्सआव एसे हाबलांसां अखा हानाय जि जोम सुनांगौबो गैया ओंख्रि लायखानायबो गैया सिम्पोलसो संनानै जाहैगोन नालाय एसे टाइम दङ सोनाफोर बेनो दसे हाबलांसै आधा घन्टासो अबाव थांनो गियान थांनो ओमफ्राय नै दाख्लै ना लांनानै मोनजाहैनाया दैया लोमसावजोब्बाय आरोना एबारथ' बाना नङा मा नङा नाया थानाय नंलादां हमथाव जानानै दंबावो आरोना मोनफैबाय बिराद मोजां खाफाल नै थासिमबा रुनाय थिक थाक आइदै आंखौ एकदम फैथों सानखाथारदोंमोननो बेस्रा अखा हानाय दिन नालाय जिरायदो साहाखौनो लोंखायाखै आं साहा दुंना ओरैनो दं आं डेक्सियाव साहायानो रानथाबना दै होफिननायसो ओमफ्राय बेनो गोथाव ओइ मालाय बेना गोमो जालायलायथारो आंना गोजा माबा गोसोमसो जायो हरदो सोना थासिमलाया आबैया जानोसै एसे जि गोबाव थाबाय आं 10ता जालायबाय आरोना 8:30 9ता जाहां जाबा फैनो 1 घन्टा थाबाय गोबाव जाथारबाय फैया मा होनो ओइ फरिखा जायैनि सिगाङावनो फैनायानो आरोना दा एसे गोबावजों दिनैसो फैबाय गेलेबाय गथ'फ्रा बिरादनो आहाबो सङाखै खावाखै थाजाबाय थाया बेबायदिनो थांनो ओंखारफिनबाय अखायानो जि ज्राव हासिनबाय आरोना आयु आफा खाथाया देरद्राय नै लामाया फिसाद्राय ओमफ्राय मालाय नै बिसिनि मालिक आब'आ जि दायो ज' दायो आरोना बिसोरो सानै साथाम लोगो नांनानै एखमबा दख'ना एखमबा इन्दि एखमबा फास्रा दा गामसा दागासिनो दङ नै दानानै फानोबो गानोबोनो मालाय इदि नुबा जि समायो ने न'फोरावहाय टाउनानो जा गामियावनो जा नै गामसा दागासिनो दं ओमफ्राय मिनिनानै फैगोन आंनि आखलखौ सोनाफोर बाजारावथ' थांनो साहस गैला नालाय अखानि जुनैनो नै ओमफ्राय आलु दरथाम दाहार लानानै फैबाय आं बिथांनाव आरोना बेखौनो न' मालिक आब'आ बिसिना जि दागासिनो दं नालाय जाथार एदावनानै मिनिनानै फैनोसै आरोना आलु दरथाम दाहार लाबोनायखौहाय गुमैबो दंमोन नालाय नांदेरबावगौबा लांदों आं मिनिनायखाय बिमाफोराबो एसे मिनिथोंसै साननानै बाथ्राखौ होनदेरनाय जाबाय दे गाज्रि मोननो नाङा मालाय गामसाखौ दाबायानो अखाबाबो ओमफ्राय आं हरै दाननो रोङा दे सोनाफोर गामसाखौ दाफालाबायनो रोंगोन आङो सोरबा बानायनानै होयोबा जेने थेने आरोना गोदो एसे दाफादों बिमाजोंहाय गामसा बेनिफ्राय बेखौनो बिमाजों खनसे दाफानाय जादों आरो बाखि जिखौनो दानाय जाखायासै सोनाफोर आं रोङा दे ओंखायनो माबा खुन्दुंनि नाम आगरनि नाम बेफोरखौबो आं मिन्थिबावा आरोना दाबायदियावहाय सोरबा साननोबो हागौ गामियाव देरलायनाय हालुवानि फिसाफ्रानो जि दानो रोङा होननानैहाय येस आं रोङा आं डाइरेक्ट बुंखागोन मानो होनबा आंखौ उन्दै समनिफ्रायनो जि दानायखौ फोरोङाखिसै आरोना आइमोनहा ओमफ्राय आइखौ बुङो आरो आयै नों आंखौ बेलेग खामानिखौथ' आं रोंलांबाय नों आंखौ बेलेग खामानिखौथ' फोरोंबाय खिन्थु जि दानायखौ मानो फोरोंहरासै नों होननानै आइया ओरैबायदि दुखुनि खोथा बुङो
आं नोंखौ बबे समाव जि दानायखौ फोरोंनो दे बुंलाय नोङो नोंनि नोमफाया जेब्लायबो दुब्लिनि खामानिखौ जोंनो लागायनानै होयो दुब्लिनि खामानि बोथोरनि बोथोर दुब्लिनि खामानि एकदुक्रा टाइम गैया जोंनाव न'आव थानानै जे जि दानांगौ आरोना सनाफोर गैमाथारामोन आं मोथो गोसोखाङो आरोना बै समखौहाय रुमाव सौहैफिनबाय सनाफोर जोङो ओमफ्राय अखाया कन्टिनिउ आरोना बिसिनाव थांनायनि जेबो टारगेट गैयामोन नालाय नै दा फैनानैसो साहा लोंफैगोन होननानै सायानो आयौ खामब्रें जानानै दं आरोना लोङाखैनो आङो जायाखैनोमोन नै फिसाला जालांगोन दा पास्ता दावदै एवनायाबो दङमोन ओमफ्राय नायदो सिबाय आंनो मैगं दोनग्रा जायगाया नै साफा खालि आरोना आलु दरसेबो गैया ओमफ्राय नै सामब्राम दरनै ओंखायनो दरथाम आलु दाहार लानानै फैनाया बेनो आरो दालियाबो सामफ्रामबो जानाय हनै गोदिल'सै आरोना बेखौनो संलाय लानोसै आङो सेस जोबजोब्बाय नै रिफाइन थाव गोथां साफा ओमफ्राय सिनिया फिसाजोनि थाखाय नैबेयाव दोननो हाला आङो नुयै जायगायावसो नैबाय सोनानै दोनबाय आरोना बेयाव मिन्थिथ'वाखै आरोखि बे खालिखौ अराय सम देखायनांगौ ओमफ्राय खिन्थु नैबाय दङ आरो आंनि देना लानाय मसलायाबो गैला सनाफोरनो आयै रानथाबजोबथारबायहाय आङो सान्दुं दुं अखा हा आं दायो बेलासियाव ओंखाराबा आंना जेबो गैला आरो जिबनावहाय बिमा बुरै हारसिंबाथ' तुं थांनानै लाना फैनो हायो उन्दैनि जुनैनो आं बिराद थांनो बाबाय आरो आंनो मोनसेल' बुस्थु नाङा ओरैबादि गासिबो जोबनानै दंजोबो देखायखाबायानो नोंथांमोननो आङो खमसे खम आरो सोरबामोन आब' आगैमोन सोंहरदों बिमाफोर सोंहरदों होननानै बाबुमोननो गस्ला पेन बायथ'वाखै नामा फुजानि होननानैसो बायनाय जाथ'वाखै आङो थांगोन र' एक टाइम लानानै थांगोन आरो दा बोथोर मोजां नङैखायनो ओंखारनायानो जाया फैया नांथारगौखौल' लायब्रबनाय जायो ओमफ्राय थांनोसै र' थांबाथाय देखायगोन आरोना फारियैनो आंनो बाहायनोनो मोनलाबा बेफोर बुस्थुखौ दानो लुगैबाबो आरो आङो जि दानायनिसो खोथा रायलायबोदोंमोन ना बे खोथाखौ बिराद शेयार खालामनो लुगैयो आङो सोरजों रायलायनाया दुखुनि खोथा सुखुनि खोथा शेयार खालामनो होनबा बिराद मोजां मोनो आङो सोरबा आंखौ मिन्थियोबा बा माबा मोनसे सलुसन हरोबा अननाय रावजों माबा मोनसे बुंहरोबा आं बिराद मोजां मोनो ओंखायनो माने आइया सिगाङावहाय सोंदोंमोनबो आङो आइजों खनसे साद्रि आरो खनसे गामसा एसे दाफानो मोन्दों बाट जोंना खनसे सोंनाय बुस्थुआनो बिराद गोबावजोंसो जों फोजोबनो हायो आरोना कन्टिनिउखौनो खालामनो मोना स्कुलनिफ्राय थांनानै फैनानै एसे टाइम थानांगौ बबे समाव दानो आलदा खामानि ओंखारनानै होयो जोंना स' बे टाइपनिसो जोङो जिबना खांबोदों आरो स' आं बे आखाइनि हाबा जि दानाय बुस्थुखौ सोलोंनानै लानो मोनाखिसै सनाफोर आइया बेस्रा बुङो आंनो बाहायनो मोनाखिसैबा नोंखौ बबे समाव फोरोंहरबावनो होननानै आरोना दासो आं आइखौ बुङो आइनो आंखौ मानो फोरोंहरासै होननानै बाट आइया मालाय बबे समाव फोरोंनो आइखौबो आं मा दाय होबावनो आरोना बाबाखौबो मा दाय होनो आबादारिनि न'खर नालाय बे आबादारिजोंनो जोङो सोलिबोनाय नालाय सनाफोर आङो जि दानो रोङा होननानै डाइरेक्ट सारेन्डार खालामखायो आरोना बाट सोरबाफोर सोंनो होबा बिहु फालिखौ फाटास फुटास सिम्पुल आगर गैयै दानो रोंनो हागौ दाथ' बावलायलांबायसो खोमा आरोना ओमफ्राय हाबा जाखांनानै बिखुनजोजोंहाय राजा गैथ'यैयाव खुन्दुं मोननाय दंमोन नालाय ओमफ्राय बेखौ गुफुर कालारनि दादों गामसा दाबो दङ आरोना बेखौ एसे दाफानो मोन्दों ओमफ्राय न'आवनो मोजां सोलोंबोआसै नालाय आं बारा खुथाब रोजोबबो दानो रोंलायलांला बिदि जाहैबाय आरोना अब्लाबो गानजायो बोराया दा माजे समाव एखमबा गानो खिन्थु बे गुफुर गामसा गाननो बायो नालाय दाबो दङ आं राजाखौ बानानैसो ओरैनो दङ आरोना गांसे ना माल'सै गोबाव जाबायना आजि नोङो 11 बोसोरसो जाबाय बे बुस्थुखौ बाहायनाया थेवबाबो गामसा दाबो दं आरो सनाबो स' आं डाइरेक्ट सारेन्डार खालामखायो आं जि दानो रोङा लाजिनांगौ जेबो गैया मानो होनबा आं बेखौ ओरैनो उन्दु थानानै जिराय थानानै सोलोङाखै बे नङा आंहा बेनि बदलै आलदा खामानि मावबोदों आलदा खामानि सोलोंबोदों बर' बिमा जानानै जि दानो रोङा खुन्दुं सिनायनो रोङा आगर सिनायनो रोङा होननायसो जानोसै आरोना आंना कन्टिनिउ सनाफोर आंनि संनाया आलु ओंखामा गाबबाय ओमफ्राय आं दालिखौ दिनै सारायाव थाव सेरदों मानो होनबा मुसुर दालि गैया बुट दालि गैया अनलि मुग दालिल' नै ओमफ्राय आं दासो दै होदों आरोना माबानोसै एसे गोबाव गोदौ होगोन लाथाखौनो बानायगोन आं बारा दालिखौ थाव सेरा खिन्थु दिनै बे मुग दालिखौ आं मोनामनाय मोननो नागिरो ओंखायनो थाव सेरदों आरोना ओमफ्राय सनाफोर बिलि ब्रह्म आंनिफ्राय देरसिन दुइसिन आं मोनथिया आब'बो होनफेराखै आगैबो होनफेराखै जाखिनि कमेन्ट हरो मोनफा मोननै अबेबा भिडिअ इनसाल मारिनाय टाइपनि आंखौ कमेन्ट हरो आरोना सिबाय आं जा दङ बेखौसो देखायदों जा मावदों जा खस्थ' खालामदों बा मालाबा आजादि थानो मोन्दोंबा आं बेफोरखौसो देखायो मालाबा बाहेरायावबा गोथाव जादोंबा बेखौबो देखायो मालाबा न'आव खस्थ' मस्थ' दालि दुलि जादोंबा बेखौबो देखायो आङो ओमफ्राय एसे सोरनिबा फेसाव स्माइल फैथों होननानै आगै आब' बिदा फंबायमोननि फेसाव स्माइल फैथों बिमाफोरनि फेसाव स्माइल फैथों होननानै आङो फानि टाइपनि बाथ्राखौ एसे खालामनानै सोदेरनानै होनाय जायो आरो बेबादि शेयार खालामनायावबो जुदि आंखौहाय
देखायनाय बारा मोनबायब्ला आं बेनि गोसोम गोसो बा हिंसा गोसोखौ आङो साफा खालामनानै सुस्रांनानै होनो हानाय नङा स' बिनानाव ना बिब' सिस्टार केरि अन नों आंखौ जा बुंनो बुंबाय था आं मोजांखौनो मोनगोन नोंखौबो आं गाज्रि मोना खिन्थु मोनसेल' कमेन्ट नङा बेनि सिगांनो बबेबा भिडिअ'आवबो आङो बेनिफ्राय एसे गेद्दा टाइपनि कमेन्ट मोनदों आं बुंनांगौ बादि मोनदों स' सोरबाफोर जुदि मोनबावोब्ला आंखौ देखायनायफोर बादि मोनदोंब्ला कमेन्टआव हरबावनो हागोन खिजानि सासे होननायाव आङो मानिया जानो हागौ बा साब्रै साबा मानसिया जुदि आंखौ देखायनाय बारा मोनदों होनना बुङोब्ला खिजानि आङो एसे सोलायनोबो हागौ अबेखौबा आं देखायनाय नङाबो जानो हागौ स' कमेन्टआव हरबानो जाबाय सोर आंखौ एसे देखायनाय बादि मोनदों गाज्रि मोननाय नङा आङो दे कमेन्टआव हरबानो जाबाय आरो मालाबा हरेक माल बुस्थु आंनाव थानायखौबो आं देखायगोन मालाबा आं मोजां बुस्थु लादोंबा बेखौबो आं देखायगोन बेहाय आंना लाखोमानाय गैया जिहेतु आङो दैलि ब्लग शेयार खालामनो होननानै आखायाव लाबाय जखन नोंथांमोनाबो आंखौ अनसायनानै बिसिबाङाव सफैहोनो हाबाय जखन आं बेफोरखौनो कन्टिनिउ खालामगोन आरो हानाय मानि नाजादेरबावगोन जे आं मोजां नोंथांमोनजों शेयार खालामनो हायो बिराद गोजांथारदोंलायनो गावहा बिदि जि साखाना होनांगौनो नुदों नानि गोजांथारदों आखाइ गैला गोगो होननाया नोङो गोजांनानै आयो गोजांथारदों दे नों एसे गोजांथ' आं खामानि मावनो दे एबार दिन नालाय सनाबार हास्लाबा जाबाय आरोना आङो आलु बाथोनखौ सिफ्लेसाबनो हायासै न'ट' सिबस्रांनानै फिसालाखौ लायनो टाइम जालायबाय अखायाथ' गारखायाखै नालाय बेफोरबायदि आंनि सिम्पोलसा बोरै सोलिलांदों बोरै मादों बेफोरखौ शेयार खालामनानै देखायनायखौबो सोरबा जुदि देखायब्रेनाय मोनबायबालाय आं माथो खालामबावनो नङा होमबा आरो आं बेखौथ' मा एक्सट्रा लाबोनानै देखायनो गावनि जानायखौ देखायाबा खथ' बिमा आं मादि सोलिनाय दङ आं शेयार खालामनायखायसो आंनाबो बिदि होननानै जोङो सावरायलायनो मोनबाय कमेन्टआव खथ' मोनो आङो खथ' गोजोननाय मोनो नोंहाबो जुदि खस्थ' खालामदोंबा नोंहाबो बुं आरोना गंसेबो गैया जेबो गैया फुरा खालि रास्तासो आरोना अखा जुथा आखायाव लालायनायसो जाबाय नै फिसाना रिक्साबो मोनफ्लांथारासै जोङो बेजों दैबानाजों बारलांसै बिमायाथ' थांलाय फैलाय बेजोंसै दे जेबो नङा औ टेस्टिं क्लाबथिं बिसिबोजोब्बाय आरोना बाला फुला सारखा फैजोब्बाय बेनिफ्राय सनाफोर आंना दिनै दिना बेफोरबायदिनो थांबाय होननानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो देखायनो लागाथ' जेबो गैया अब्लाबो बाथ्रानि गेजेरजोंनो खोथाफोरखौ शेयार खालामबाय आङो गाज्रि मोननो नांला ना मा फांफुं आरो सोरबा दिनैसो फार्स्ट नायफ्लांदोंबा मा गस्ला गाननानै जलगब जलथब ब्लग्स बानायनाय बिदि साननो नांला दख'नाबो गानो गस्लाबो गानो स' दा अखाबोथ' दख'ना गानसानानै दोननायानो गांथामसो दङ आरोना लागाथार अखा हागासिनो बोरै सुनो जिफोरा एसे फाथ्ला फुथ्लाफोरा सुजायो रानो फांखायावनो नङा होमबा दख'ना रोजायाथ' रानाना ओंखायनो दांथ'ला सानबाय दख'नाखौ आङो सान्दुं दुङागौ मानि दा सनाफोर ब्लग्सखौ दोनथ'नोसै आङो ओंखाम ओंख्रि जानोसै स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय